Hả? Guwahati. Good morning लोगोफोर नै बहाय थांनो ओंखारलायखो स' दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायग्रोनाय बावहरग्रोनाय थाबाय स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं ओमफ्राय नै जों दा गुवाहाटि थांनो ओंखारदों गुवाहाटियाव आं माखासे खामानिनि थाखायसो थांनो नागिरदों बडिगार्ड हिसाबैसो नायलांबाय थादों लोगोफोर गुवाहाटिसिम ओमफ्राय अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेलाइकन आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन आरो जाय गोदान दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो बास फैगासिनो दं बासआ दाबो सफैयाखै दा जों नेगासिनो डिसि अफिसाव स' नायलांबाय थादोल' गुवाहाटिसिम लोगोफोर दाथ' दैबाना बोथोर देखायलांबाय थानोसै आं माबायदि जादों बहाय बे जाहैबाय डिसि अफिस चिरांनि बे नङाखैलै गारियाबो दाबो सफैया एक्सारसाइस खालामनो थाबाय आं दहाय खालामबा जाहाबाय दहाय खालामबा मोजां जागौमोन आं एक्सारसाइस गेसफ्रा बारनजोबसिगौमोन A few moments later. स' लोगोफोर जोंना दहायनि बासआ नङामोन बियो नन एसिसोमोन नैबे जाहैबाय जों गाखोनाय एसि फुरा खोनानो नारा दा जों एसियावसो गाखोदों फुरा एसि बास बियो दा जों थांगासिनो दङ नै बे साउन्ड प्रुफजों नै लोगोफोर बै हाजोनि गोजौआव नुहुरबायना माबायदि खुवा दं जोमैयानो नांजाबजोबनाय दासिमबो जोमैयानो खाराखै खुवायानो खाराखै दा हनै जोमैजों बुंफबजोबनाय माने जोमैखौनो नांजाबनाय बायदि नुहुरोना नाहरदो लोगोफोर हाजोआ माबायदि स' लोगोफोर फाइनालि जों ब्रह्मपुत्र रिभाराव सफैबायानो ब्रह्मपुत्र दालां सराइघाट दालांखौ मोनसेयानो नायलांबाय थादोल' लोगोफोर बेसे गोबाव लायो SPT लोगोफोर जों दासो SPT सफैदों 4 घन्टा बास गाखोखांनानै दासो सफैबाय दा नै जोङो उबेर हमनानै बेलटला तिनालि बेलटला अजन्ता पर्टआव थांसिगोन बड'लेण्ड भबनाव स' नायलांबाय थादोल' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो नायलांबाय थागोन दिनैनि भिडिअखौ दा थांसिगोन जोङो अजन्ता पर्ट बेलटला नायलांबाय थादो SPT मा नांगौ मोनजोबो बेयावनो नै लोगोफोर बासफ्रा मा मडेलनि बास नायनो A to Z मा बास नायनो गस्लाबो फानलायलांखो नै गस्ला फानो बासफ्रा बिसि गोलाव नायनो उबेर हमसै उबेर थांनोसै रेसार्ट खालामदोंमोन जों
नै लोगोफोर बड'लेण्ड महाबन थाबायगासिनो दं नै बेजों थाङो अजन पार्कफोरजों हाबदो बेजों हाबबोबानो जाबाय लेफ्टजों हाबदो अजन पार्कफोरजों ओमफ्राय फैदो आं जि गान्दायलाजोब्बाय दे एबार फैलाय नै लोगोफोर बड'लेण्ड महाबन हाबबाय जों नै बैनो बड'लेण्ड महाबन हाबफैबाय जों नै नागिर दासो मोनबाय बेलटला सार्भे अजन्ता पार्क बेनो दा मोनफैबाय जों दसे रेस्ट लाग्रोसैलै जाला हाला मेंबाय थाबाय मेंबाय नै बड'लेण्ड महाबन बेयाव जों मोननै रुम लादों मोननै रुम मोनसे नायलांबाय थादो लोगोफोर सिङाव मा दं देखायलांसै आं 6 hours later. नै लोगोफोर बेलासियाव दसे बेरायदों दसे बेरायनानै बैयाव मोनसे स्टल दङ बेयाव थांनो नागिरदों नायदो आं देखायसै नै गुवाहाटियाव नाइट भिउ गुवाहाटिनि नाइट भिउ रयेल ग्ल'बेल इउनिभारसिटिया बेजोंनो नामा ए बे वाइटनियासो वाइट साइडआसो गुवाहाटियाव दसे हा गुवाहाटि मोनायाव दसे बेरायदों जाग्रा नागिरदोंमोन जाग्रा मोना फुल भेज मोननो नागिरा माथो रल जानो नागिरदों रल दसे टाइम पास ओरैनो बेरायदों बेलासियाव मोजां ना मा नाम बेखौ बेसखौनो मोननो नागिरा माथो फुरा बेदरजोंल' मोनो आरो बिहरनानै जानांबाय निरामिस बेला नालाय बेखौ बिहरनानै जाबाय नै बेखौ बिहरबाय